जागो मानदाय पुलिनपुरबो खब जागो आबना दिनै जों गाहाम कि सिनिलायनाय होनै जों निरनि बिस्कांगो तुबुय फैमानि इनका ताबक जों सिनिलायसनाय ताबक सिनि ब्रादार कमल कलैनो सिनि टिपिएफ नि कैंडिडेट कमलेश देव बर्मा बनो बनि सिट नो याकागै ब्रादार नो जागा रय रखा बनो तिप्रा मथा नो सुबानानि होनै ताक बरनो कबाग लाइमा जों मा नायग्रा नायसेका कदे कबाग लाइ टिपिएफ नि कैंडिडेट कमलेश देव बर्मा बो सैक्रिफाइस खाइखा जे खरकसानो नसों सपोर्ट खाइगै जों काउन्सिलर हलायनाय हासिनि सासन सिनि हनै टिपिएफ जे स्लोगान तय फैमेनि आबनो बुबाग्रा बुयासा खांखे बुबाग्रा नो सीएम खाइगै जों सुबालायनाय हनै क प्रोजेक्ट नि मतेनो जों हाबा बतांनो माया साखा इनका ताबसिनि कृष्ण जमातिया बके मानदाय पुलिनपुरनि टिपिएफ नि इंडिपेंडेंट कैंडिडेट तिनी बनि लगे करिबा जों बरते खरसनो सिनि रमालिया ताबा आं सानन नायमेके हायसि बरा खरक नैनैनो निरंनो नक टु नक थांगै ब ताहनै संगमारिनि बागै निरंनो कक सानाय तेबो मालायफिनाय पाल मालायफिनाय बरक जे कनै कक सामानि अब हायकेने सिनि इलेक्शनाव थांनाय तानि खांखे बरक कायसेनि कायसे हामजाक लायगैसे कायसेनि कायसे याका लायगुं खांखे बरक कनै कथागैनो फिलबो मा हाबनाय फिलबो कक मा सानाय अ ककनो पाइथाकनि कक बुंनाय इनका अबना जों तिनि गाहाम के सिलायखा बा खोनालायखा गताबा कक साना नायमेनि हायसि गोबां मा बरक रंनि थानिबा गोबां मा क्वेश्चन दंगो कन्फ्यूजन दंगो जे टिपिएफ बुट बासा हमा बो जागा बासाखा बो जागा बा जों बुट मारनाय बो जागा बा जों बुट मारया आबनो जों कन्फ्यूजन लाय दंखा आबनि बागैनो जत बरक सोशल मीडिया बाय करंमाया जत बरक न्यूज मीडिया बाय करंमाया जों नगो केबनि न्यूज मीडिया आसक कनेक्टिविटी गाहाम करै आबनि बागै जों तिनि अरनिगो दादाक सिदाक बासा लायगै किसा कक खनालायनायनि बागै जों तिनि अर कुथुम लाय मानसि यताबा कक सानानि के गोबां साया किसानो साराय जों टिपिएफ बा सालब्रं बरनो कक थाइसेनो सागो हा सिनि तै शासन चिनिंनानि बागै 2014 30 तारिख जुनि सिमि सभा खाइ फेमेनि ओ खरंनो कोनो व्यक्ति कोनो लीडर कोनो पार्टी यासक मय एकमात्र ओ खरंनो यासक फाइनाय बुबाग्रा सिनि आ बुबाग्रा नसौ एतो बुबाग्रा रयेल फेमिली नि बुसा तिनि दफानि खरं बायबो गदालै फाइखा बनि बुफासं हाकसालै दंमनि सोंबाय तिनि बनि बुसानि जुगफानो दफा बाय करंगै फाइखाबा बनो जों संसालायबानो हनै टिपिएफ 2014 नि सिमि सभा खाइ फैमेनि न बनो जों ताबक सपोर्ट बाखाय ते कैसा को खांके तिप्रा मथा बो तिनि ब्रादार तिप्रा मथा नि कैंडिडेट जे प्र तिप्रा मथा आसायगो जतन साइमानो बो जागा आसायमानि बो जागा फुगास खैमानि माधव बारिगो जेप्रो माधव बारि तिप्रा मथा आसायगो आफ्रो बुबाग्रानि लगे व खरक साफानो करिका सुदु सिंगल बुबाग्रा खरक साखोसि दिनै गोबां मा तिप्रा मथाओ गोबां मा बरक नुखा फियाबा आफ्रो खरक साफानो करि कोनो पार्टी बबे आफ्रो जुग बियाको एलायंस बियाको मार्च बियाको आफ्रो नेसिमे टिपिएफ हजार थाउजेंड थांगै तिप्रा मथा संसाफ्रो नेसिबि बुबाग्रा नोटिसाइ फैनाय अब हाइख्लागे तिनि तिप्रा मथा पॉलिटिकल फील्ड फाइखा पॉलिटिकल सभाव फाइखा जतनो थानसा के पॉलिटिकल बुथांनाय रिंग पिखा टिपिएफ खरंगिया साखा टिपिएफ तिप्रा मथा कथालायखा फियाबा कथालाय माने बिसिङाव जोंनायखा आरो जागाव गोबां मा सक्रान्त खायनाय दंगो ब्रादार कमल किसा कक्सना नायखा हाफाना आबनो जों किसा फायनो बुसिगो गोबां मा सक्रान्त ताबक बसलै दंखो आबने बागै सिनि जे बुबाग्रा बाय टिपिएफ जे थानसानि हालक आप एन्ड डाउन आबो जतनो नुगै दंगो तिनिबो सक्रान्त पायाखो सक्रान्त लागोगैनो दंगो आरो ब्रादार कमल बो साकथारैनो आबनो बेबाके साकथारै तामनाय उंक्लाव खलायै दं निरक जतनो साइमान जेफा नोंथाङाबो ताबक कके हायसि टिपिएफ सिंगल चैलेंज खाइफै 2014 30 तारिख जुननि सिमि ताबाबो बुबाग्रा तंथं बुबाग्रा करैथों टिपिएफ नि चैलेंजिंग ताबाबो सुप्रीम कोर्ट हाई कोर्ट चैलेंज खाइ दंगो फिलो खाइ ग्राउंड लेवल चैलेंज खाइ दंगो उलावबो चैलेंज खाइ थांनाय किन्तु ताबा टिपिएफ नि बिसिंकै इलेक्शन नि बिसिंकै बसों शासन सेक्नानि बाङै जेतु बुबाग्रा बासाइ फैखबा बुबाग्रा हनै बुबाग्रानो जों सपोर्ट खाइमानि इंगा जों ताबा बुबाग्रानो सपोर्ट खायै एलसी इलेक्शन बसिनि सपोर्ट पजा हरै माया बा हरनानै सुग्यां खांखे आफ्रोना जों नायलायनाय किन्तु ताबक जों बनो सिनि फुल सपोर्ट बनो रैरेखा बनि सपोर्ट न जों सपोर्ट खाइमानो बजदिनो हरनानै सुग्यां खांखेबा आफ्रो जों सिनि पजानो किफिले जों हरफिनाय आबनि बागै जरा जतनो जों ऑब्जर्व खाइतुं इनके ओ जरानो जों जतनो साइमाना ताबक बुस्कानि संगमारि बेलायखेनि किसानि साल जे बुस्कान 6 तारिख गं खांखेनो जों अबनि संगमारिनि सालो जों जतनो कायसा जतनो जों याक्सिमा बुनाय बो मारिगो बुनाय बर खरक नै निरगनो साख्लायनाय तेबो साफिनाय साख्लायै दंगो ताबक ब्रादारनि मारि खांखे आनरस होनाय जों जतनो खनाखा तिप्रा मथानि इंगै इंगा ता बरकनो साख्लायनाय निरगनो नक थांगै निरगनो फुनुकनाय अब हायखेनो जों बुस्कानि सालो सिनि हा सिनि सासन तो बुनानि बागै जों जबा खालै दंमानो कप्लाय मा खालैनाय इंगा ताबक चिन थानिबो गोबां मा जों उफाय
गोबां मानसिनि वान सं फायो गोबां मानसिया गाव जोंनो हालक हामलाया हालक गथालाया मियाफ्रा जोंनोखा देमदों गसा सराव तिप्रा मथा बाय टिपिएफ नि फ्लेग गायलाय मानसि तिप्रा मथा थाङो र साइट बगु आबनो तिप्रा मथा नि ने ताम कक सानै किसा साखा खा जतनि किसा सन्तोष दं किसी साखा सारो कक तिप्रा बाय गथालाय जादे गथालाय जादे बैफोरनो कन्फ्युज जोङो तिप्रा बाय टिपिएफ नि हालक गथालाय होनै जों सालायो गथालाय गायलायो पियाबा टिपिएफ बाय तिप्रा मथा नि थाङै फ्लैग रक्ति साइटो माने बेना रक्ति खलायलाय माने रक जों नुगयतो ओंखाय आबना न लुको रवाना जागताबो थानसा सिंखेबा फ्लैग बो थानसा आसालायमो बो थानसा बासालायमो बो थानसा हाबा थांलायमो बो थानसा आबना सि थानसा होनो इंगे तांगै तिप्रा मथानि फ्लैग ला तिपे बाय कायजक नले फ्लैग ति साइटो बुखा आबो लुकोरन थानि सोंनु आबने बागैनो गोबां माताबो बो सक्रान्त सलेलाय दंखो हायफानो अ सक्रान्त न ओभारटेक खायथामनानि बुबागरानि थानि फानमा दंनाय सिनि थानि फानमा दंनाय तुमंना अबन ओभार काम खायथानि फान करिं खांखेबा सिनि थानसानि माइ खायखा मानदाय पुलिनपुर कृष्ण जमातिया बाबो टिपिएफ नि इंडिपेंडेंट कैंडिडेट आबा जोंसिनायनि हायनो 11 महारानी नि ने सिनि तिप्रा मथानि कैंडिडेट सिनि ब्रादार नि जतनि सिनिजा पपुलर नेम सिनि ब्रादार ब्रादार कमल कलय आपनि बारे सतिनि अरनि पांडा थो पांडा खालि मानिखे सं मारि फाइटं खा सं मारि जों बुद्रनाय हनि सालायखा सबानो बुद्रनाय जों सिनिलाय को कैंडिडेट हे देबा आबनि बां तिनि स्राय के कैंडिडेट सिनिलाय जेन बागने अ पांडा खलायजाक मानि बे खरकसाना जों रिंमानि मानदाय पुलिनपुरनि सिनि चित्त देबरमा साहेब न किन्तु ब फाइमालिया जे फांथु जे फाइबानो नों जों सिनिलायसिनाय बके तिप्रा मथानि कैंडिडेट बके टिपिएफ नि कैंडिडेट ब मानदाय पुलिनपुरनि टिपिएफ नि कैंडिडेट